खन्थाइनि मुं आं मानो मोजां मोनो। खन्थाइखौ लिरदों आरो आवरायदों आं लखेन दैमारि धेमाजि गेजेर जनाय बैग्रिगुरिनिफ्राय। फैदो बिदिब्ला आंनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंदिनि। आं मानो मोजां मोनो। नोंनि मिनिनाय, नोंनि गाबनाय, नोंनि रंजानाय आं मानो मोजां मोनो। आं मोनथिया नोंनि आखल आखु, नोंनि मावनाय दांनाय, नोंनि जानाय लोंनाय आं मानो मोजां मोनो। थारैनो बोदोर जायो आं नोंनि हायना महराव, थारैनो बोदोर जायो आं नोंनि हायना महराव। मा एसे मुहिनि गोनां नोंनि सोलेर, आरोबाव नोंनि रेशम खानाय बिलाइ, रिजि रिजि हाथाय आं थारैनो मोजां मोनो। गोजोन्थों आंगो लोगोफोर, आंनि खन्थाइ आवरायनाया बेखिनियावनो जोब्बाय। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।